खुलुमबाय दिनै 2 जानुवारि 2023 मंगलबार गुजरातनि बोदाव मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। बोदाव सासे 42 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि 3 गथ'फोरखौ लोगोसे लाफानानै खारबाय थानाय रेलगारिनिफ्राय बारजुमनानै थैदों। थैनायफोरनि मुङा जाबाय मांगाफाइ 42 बोसोर बैसोनि, सनम 17 बोसोर बैसोनि, रेखा 21 बोसोर बैसोनि आरो जिग्नेश 19 बोसोर बैसोनि। चेन्नाईआव मोनसे बिलोनिफ्राय सासे मानसिखौ खर' दानस'ना दोननाय थासारियाव बोखांनो हादों आरो बेनि गोथै सह'खौ ना सारग्राफोरा गिबिसिनै नुनो मोननाय जादों आरो नुखांनायनि उनाव पुलिसनो खोन्थानायनि उनाव पुलिसआ स्पटआव फैनानै गोथै सह'खौ बोखांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव ओनसोलाव दिनै फुंनि समावनो सासे सेंग्राखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया जादों। बुथारजानाय सेंग्रानि मुङा जाबाय ककन सरकार 26 बोसोर बैसोनि। ओनसोलनि मानसिफोरा बे जाथायखौ सिखाव फारा खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादों। खोथानाय बायदि बिटिआ गोरोबथानि दफाफोरखौ समाव मावफुङाब्ला सोमावसारनो गोनां जागोन। नैथि खेब साननो गोनां गैया होननानै दिपेन बर'आ बुंदों। क्लियार मोनसे कमिटमेन्ट जेला 2020 सनाव एकर्ड जादोंमोन। एकर्डआव बिथाङा जेब्ला एकर्ड साइनिं सेरेमनियाव बिथाङा बाहागो लादोंमोन जे बिटिआर एकर्ड बा बड' पिस एकर्डनि जि दफा बा क्लजफोर दङ बेखौ टाइम बाउन्ड स्पिडि इमप्लिमेन्टेसन खालामनाय जागोन आरो मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुंनानै बिटिआर बड'लेण्ड ओनसोलनि जौगानाय आरो आसामाव आरो भारताव थानाय बर'फोरनि थांना थानायखौ माने राफोद खालामगोन बा बिनि रक्षणाबेक्षणखौ मजबुत खालामगोन। आरो एखे बाथ्राखौनो जों दाख्लै खोनाबाय आल्फानि जि मोनसे एकर्ड जादोंमोन बिथाङा एकर्ड साइनिं सेरेमनियाव दङमोन आरो जि स्पिरिटजों बिथाङा 2020 आव बर' एकर्डनि समाव दङमोन एखे खोथाखौनो दाख्लैबावै 29 तारिखआव आल्फा एकर्डनि समाव बुंदों जे बेयाव फुल स्टप बेयाव जि कमा आरो एकर्डनि जिखिनि माने क्लजफोर दङ बेखौ टाइम बाउन्ड स्पिडि इमप्लिमेन्टेसन खालामनाय जागोन। आरो बर' एकर्ड आरो गुबुन गुबुन एकर्डखौ रिफारेन्सआव लानानै बिथाङा बुंदों जे टाइमनि एडभान्स बेखौ मावफुंनाया सोलिगासिनो होननानै। दा जोंनि अबजारभेसन जिहेतु जों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि पार्ट एन्ड पार्सेल गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट आसामजों जोङो टाइम टु टाइम सावरायदों, जोंनि प्रेसार बिल्डिंखौ जों लाखिदों आरो बिनि एक्सपिरियेन्सनिफ्राय जों बुङो जे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया अन बर्ड माने बेयो मावफुंनायनि प्रसेसआव अलरेडि एन्ट्रि जानानै दङ। माखासे जिफोर सहज आरो गोरलै जेराव मेजर इनिसियेटिभनिबो बारा प्रयजन जाया बे इनिसियेटिभफोरनि गेजेरजों माखासे दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय। खिन्थु जेराव मेजर इनिसियेटिभनि प्रयजन दङमोन माने कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्टनि बाथ्रा से फर एग्जाम्पल समस्तिया 60टा जानांगौ बा बिटिएडिखौ बिटिआर बिमुं होनांगौ आरो माने साबजेक्ट जि डिपार्टमेन्ट बेखौ बारायनांगौ बे माखासे क्लजफोरा दिनैबो माने आद्रा जानानै दङ, प्रसेसआव दङ खिन्थु आद्रा जानानै दङ, मावफुंनाया जोबाखै आरो गामि सोसननाया दाबो आद्रा जानानै दङ। 60टा गामिनि कमिटमेन्ट होदोंमोन गिबि मन्थ्रिया फार्स्ट फेजआव खिन्थु बिनि 41खौल' सोनाय जादों। 19टा गामिनि भेरिफिकेसना जाबाय खिन्थु बिथांमोना केबिनेटआव लाबोनानै घोषणा होनाय खामानिखौ मावाखै। दा बेखायनो जोंनि माने क्लियार काट अबजारभेसन आरो क्लियार मोनसे डिमान्ड आरो आपिला जाबाय जे टाइम बाउन्ड खोथाखौ जेरै बुंदों दारि कमानि बाथ्रा बा फुल स्टपनि बाथ्रा बड' एकर्डआव जि स्पिरिट आल्फा एकर्डआवबो जि स्पिरिट खोथा बायदि कमिटमेन्ट बायदि प्रतिश्रुति बायदि सरकारा खामानि मावनांगौ। बे नङा जे बे प्रतिश्रुतिया पलिटिकेल प्रतिश्रुतिल' जानाय बेखौ जों लुबैया। माने प्रतिश्रुति आरो आखरे आखरे मावफुंनाया जाहैबाय कागजे कलमे पलिसि आकारै बियो माने प्रेक्टिकेल जानांगौ बेसो बाथ्राया। आरो जुदि बे जायाबा जोङो बुंदों जोङो सोमावसारनो बाध्य जागोन, गणतान्त्रिक पन्था लानो जोङो बाध्य जागोन। बेयाव खुनु माने सेकेन्ड थट आरो सेकेन्ड अपसन गैया। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जय बर' हारिनि।